गोबावजों खेबसे लाइभ फैबाय लोगोफोर जायफोरा लाइभआव जइन जानो गोसो जइन जादो ओरैनो जास्ट टाइम पास ओंखाम जासान्दि रायलायनोसै आरोना ओमफ्राय कमेन्ट खालामदो ओमफ्राय लाइकबो खालामदो आरोखि गोसोब्ला ओमफ्राय ओरैहाय केमेरानि क्वालिटिया मोजां जायाखिसै मानो होनना बुङोब्ला लाइटआ ओरैबायदि मोजां नङा आरोना मोजां क्लियार नुवाखै जानांगौ आरोखि लाइटआ दां फाग्लासो लाइटआनो नार्जारि ब्लग कमेन्ट हरजोबबाय नै हेल' आदा औ ब्रादार मोजां ओरैनो टाइम पास ओंखाम जासान्दि आरोखि गुदखा मास्टार फंबाय लागावदो दे ओरैनो जास्ट टाइम पास फंबाय ओरैनो ओंखाम जासान्दि आरोना ओंखाम जाथ'वाखै नालाय ओमफ्राय जेके बड' ब्लग जोंना आनैसोनि माबाया बाजैयालाय बाजैखौ देखायलाय हनैलै इयाव उन्दुनानै दङ ओमफ्राय बि बड' ब्लग मा ओंख्रि जाखो आदा जोंना ओंख्रिया माबासोलै फंबाय मा होनोमोनलाय मैस्थाजों एम्फौजोंसो आरोना जाथ'वाखै दाबो मोननायालाय मोनजोबखाबाय रेडिनो ओमफ्राय दा जानोल' नांसै आरोखि राजिब बर' हेल' आदा औ थेंक इउ ब्रादार ओमफ्राय केमेराया मोजां नुवाखैलै अब्लाबो ओरैनो खावब्ला सिबलाब्लाबो रायज्लायनोसै आरोना नोंसोरजों मानो होनना बुङोब्ला लाइटनि अबस्थाया ओरैबायदि लाजाखा आरोखि साइसआनो गैखा बोरैबा जानानै दं लाइटआ हेल'जिनबो गैया जाहैबाय नालाय थेवबो ओरैनो रायज्लायनोसै आरोखि टाइम पास ओमफ्राय बेकग्राउन्डआवहाय स्क्रिनबो गैया आंना माबानि दा मा होननांगौ जाखो आं बेखौ ओरैनो जास्ट रायज्लायबाय आरो खुनु स्क्रिन स्क्रुन गैखाया आरोखि ओमफ्राय कमेन्ट हरग्राफ्रा कमेन्ट हरबाय थादो आरोखि जेनि नार्जारि आदा बाजैखौ देखाय नायनो तामिलावलाय होखादों दा दसेनि उनाव फैगासिनो दं आरोना ओमफ्राय कमेन्टआ नायलांगासिनो दे लोगोफोर कमेन्टफ्रा हरबाय था ओमफ्राय आं जास्ट नायलांगोन आरोखि ना आं गासैनिबो कमेन्टखौहाय नायलांनो नाजागोन मा होनो गोदाव सोराव ब्लग हाब गोदाव सोराव सिखारनाया ब्रादार ओमफ्राय बि ब्लगआ मा होनदों गोथाव आदा जागौमोन फै ओमफ्राय गोदाव सोराव ब्लगआ मा होनदों देन्जार नुदों थोदस हाग्रायाव थाग्रा साइस नुदों ना बारा गोदोसोमोन ने दा बिदि गैथ'लै लोगोफोर ओमफ्राय मा होननांगौ जाखो एमजि ब्लगआ अफिसियेला मा होनदों नै मा खालामदों आदा दं ओरैनो टाइम पास नोंसोरजों रायज्लायनोनो दं आरोना ओरैनो खावब्लाब्लानो जिरायनानै ओमफ्राय मा होनला लाइटआ मोजां जायाखिसैलै आं हेल'जिन लाबोग्रोनि र' हेल'जिन लाइट होयोब्ला ओमफ्राय स्क्रिनाबो उनजोंहाय होग्रोगोन आं ओमफ्राय आंनियाथ' नङा नै माबासो जाहैबाय अरिजिनेलसो माबानि मा होननांगौ जाखो रुफानि सान्दिनिसोखा नै इन्जुरा टटेल गासिबो ओमफ्राय आं नायनायसैलाय आरोना ओमफ्राय CM मुसाहारि हेल' ब्रादार होनदों औ ब्रादार आंनि लाइफआव फैनायनि थाखाय थेंक इउ ओमफ्राय ब्रादार बबेनिफ्राय कमेन्टखौ नायलांगोन दे आं गेरेमसा अफिसियेल गुड इभिनिं ब्रादार अके इभिनिं ओमफ्राय के ब्रह्म मा ओंख्रि आदा जोंना माबासो मा होनोमोनलाय मैस्थाजों एम्फु आरोना सानसेखालि माबा दंमोन आरो सासे बर' रोंस्रोमनाय आरोना ओमफ्राय सोंबाय जाहैदों दाहोना थाग्रामोन जाहैदों बियो माने ओइ आमोखा नोंसिना दिनै मा ओंख्रिमोनब्रा माने ओइ जोंना ओंख्रिया मैस्थाजों एम्फुलै होनबाय जाहैदों बेनो आरोना जोंनाबो ओंख्रिया ओमफ्राय दे कमेन्ट खालामबाय थानो हागोन आरोखि के ब्रह्म मा ओंख्रि बेखौथ' रायज्लायखा बि बड' ब्लग बाजैया बोरैबा आदा नायजागौमोन अके खाम हियार नायला नायनो होनाय आंनि लोगोफ्रा फैदो नाफाथि ओरै फैदोलै दार्लिं ओरै फै दार्लिं टेब्लेट ओमफ्राय माने एसे गगा मोननानै गुजुबाय थादोंलै इयो मानसिया दाख्लैनिफ्रायनो दाबो मोजां जायाखै आरोना थेवबो नुगोन टेनसन गैया र' टेनसन मत करना ओमफ्राय दानिया मा होनदों जाहैबाय
सानस्रां नार्जारि अफिसियेल होनदों बाजैखौबो देखाय आदा नायनो लुबैदों जागोन जागोन नुगोन ओमफ्राय बिरखां लाइभआवल' थाबाय था फैगासिनो दं आरोना एसेनि उनावनो आं माने नोंसोरनो आनबक्सिं खालामनोसै आरोखि ओमफ्राय बिरखाङा मा होनदों जाखांबाय आदा जायाखैलै फंबाय नै दासो जानो नागिरदों ओमफ्राय मा होनो बिरसिं बसुमतारी हेल' आदा होनदों औ हेल' ब्रादार लाइभआव फैनायनि थाखाय के ब्रह्म थेंक इउ ओमफ्राय एम जे ब्लग अफिसियेल जोबोद मोजां नुदों आदा है मै नुनाय रा बोरायबायलै खावलाब्लासो नुदों ओमफ्राय बड' सं मा होनदों नै माब्रै दं ब्र' मोजां मोजाङैनो दङ इसोरनि अननायावहाय गुदखा माइस्टार फंबाय जोंना ओमफ्राय आंखौबो इद खालाम अके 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 र' ब्रादार ओमफ्राय मा होनदों नै गुदखा माइस्टार ब्रादारा जोंना मा होनदों नै मानायसो दार्लिं जालायदों ओमफ्राय मा होनदों बाजैखौबो देखायदे नुगोन नुगोन फंबाय र' नुगोन ओमफ्राय बिटुएल बसुमतारी हेल' सार थैस आंलाय मानि सार जाखोरा दाखालि शिब सारनायाखौ खोनाखै नोङो इमान गोनां प्रमद बर' शिब सारा मा होनदों मिथिगौ सार होननो नाङानो आदासो होनांगौ आदा होन आदा आदा होनलायदों होननायाव खोनाखै नोङो फैलाखौ आदा होन ओमफ्राय बि बड' ब्लग मा होनदों नै मा होनदों लाजि गुसुथार नामा आदा नै नोमफा खर'आ नै आदानि कारेन्टआसो ज्राव थांबाय आन्दारग्राउन्डसो जाबाय आरोखि ना थोद सालालै होमब्लाबो हरग्राफ्रा हरबाय था दा फैगोनदां बि बसुमतारी मा ओंख्रि मैस्थाजों एम्फौलै है आं बिदि जाबाथाय जोंथावथावलै कारेन्टआ बिदिखि जाबा बायोलै बिदिबाथाय जोंथावथावखा नै माबायदि जाना होनांगौ दे आं कमेन्टआव हरबाय थादे नै आंनिलाय रागा जोंला हाथोलै टसनिसो दे इयो लोगोफोर बे मोजां जायाखै जानांगौ हरबाय थादो दे होनब्लाबो रायज्लायनोसै आरोखि ना मानोथो नांलायबाय थागौरा बेफोरखौलाय घन्टा है माथो बेबो गोग्लायबाय थायोरा जाथारालै अह बिदिसो होननांगौ नामारा ओमफ्राय मोजां नङाब्लाबो हरदो लोगोफोर एसे लाइटआथ' बिराद प्रब्लेम जाबायना नै इयाव दोनहां इयाव दोनहांसो जालायलांबाय आङो टर्चनि लाइटखौ मोजाङानो नंखाया होमब्लाबो रायज्लायनोसै आरोना जिखि जाया रायज्लायनो मोनब्लानोथ' जाबायना लोगोफोर ओमफ्राय गुदखा माइस्टार आदा होनलायदों आदा होनलायदों औरा आदा होनलायदों आदा ओमफ्राय सानस्रां नार्जारि अफिसियेल दे थाब देखाय बाजैखौ नैलै कारेन्टआ थांना होलायबायना उथा है हनै लाइट नुयैखाय गैयानोलै जारलासो जों मा गुजुनायानो मोजां जायाखै ओमफ्राय दाने मा होनदों बड' सं र'दे आंथ' थिनि उनावहाय फैगोन बियो दे मोजाङै दंखायो दा आदा औ ब्रादार मोजाङै दं ओमफ्राय मा होनदों जागोन बाट मा अननाय आदा औ सानस्रां ओमफ्राय बि बड' ब्लग कारेन्टआ गैलालै फंबाय खामानि गैया कारेन्टआनो माबा जगर थगरसो दफान फैयो दफान थाङो ओरैबायदि रागा जोंथावथावसो मा दा ओरैहाय सापागुरि लाइनजों खारबासो मोजां जासिगोन लाइना ओमफ्राय बिदिनो दैज्लाङावथ' फ्रायनो लाजाखाया कारेन्टआ ओमफ्राय मा होनदों बिरसिं बाजैखौ लिंहरदो आदा र' कारेन्टआ थांना होलायबायलै ओमफ्राय हाय ब्रादार औ ब्रादार थेंक इउ ओमफ्राय जेनि नार्जारि मा होननांगौ जाखो जोंखौ दोलै आदा मा होनखो जाखो जों खावदोलै आदा जागोन गेरेमसा अफिसियेल गरमारा अफिसियेलसो आदा अह आंना बुंना हो गलमारा अफिसियेल आरोखि बे ब्रादार ने भिजिट खालामहैनो हागोन आंनि फल'वार्सफोर जिखिनि दङ आरोना जों गावजों गाव हेफाजाब होलायनांगौ बि बसुमतारिया मा होनदों इउटुबार्सफोरा लिंक लाफा
नांगौलै नंगौ नामा नंगौ आदसा ओमफ्राय अनु नार्जारि मा होनदों जाखो मा ओंख्रि जाखो आदा जोंना ओंख्रिया माबालै फंबाय मा होनोमोनलाय मैस्थाजों एम्फौ आरोना जाथ'वाखै एक्सुवेलि मोनजोब्बाय मोननायाथ' ओमफ्राय बिटुयेल बसुमतारिया एसके बड' बक सेन्देल लादो नों अकेलै जायो नोंसोर मा दोनो बेनो जायो दैथुन मुसाहारि बोरै आदा खबरा मोजां मोजां फंबाय मोजां ओरैनो थिगैनो दङ ओमफ्राय नोंनालाय मा रोखोम फंबाय ओमफ्राय न'फ्राव अबाव फंबाय गुजुबाय थादोंलै नै जोंना मेदामा ओंखायनो बारा थिग मोनाखैयो लाइफआव नङाब्लालाय थाफाबाय थाखायो ओमफ्राय इसेलि कारेन्टआबो थांना होबायना ओरैबायदि गुसुन्थियासोखा कारेन्टआबो बुङोब्ला रागा जोंथावथावसोखा ओमफ्राय बिटुयेल मोननियालाय लाइना थाङाखै नामा जोंनियालाय हले थांबायलै बोरै बोरैबाला नोंसिनिजों थायोरा गोदि गोदा ओमफ्राय एमडि एम इउटुबार होनदों नै लाइक डन अके अके ब्रादार ओमफ्राय खबर सबर मारै जायफोरा दं कमेन्ट खालामनो हागोन आरोखि ना 27 दङ दा ओमफ्राय एक्सुवेलि आं बारा लाइभआवबो फैबाय थानाय जाया ओरैनो जास्ट दिनैनि दिनावहाय टाइम पास रायलायनो होननानै फैदोंमोन आङो मानो होनना बुङोब्ला कारेन्टआनोसो ब्लाद थांना होलायबाय ओरैबायदि दुखु नांथावथाव कारेन्टआनो ओमफ्राय फैखानाय नंलायो फैनायालाय गुसुन्थियासोलै ओंखाम जानाय टाइमावसो थांबावबाय सलाराबो बेटारिया गाज्रि जाना होनानै गैया सलारल' लाव गांगां दङ खामानि गैया बे सलाराखौ मेडेलसो गानबाबायनायसै आङो दैथुन मुसाहारि आदा दावराय मा होनो गाबनायनि आदा नोंलाय अबेनि आस्सा दावराय गाबनायनि हौरै माबा जोंनि ने आं दाख्लै थांदोंमोनलै इभिकसनावहाय ओरैहाय खालबारि माबा माबिफोरजों इभिकसनाव थांदोंमोन आङो माबालै फंबाय चिरां डिस्ट्रिक्ट खयला मैलानि ओरै हाग्रामा ब्रिजजों दावखोनांगौ आरोना सिदा दावखोबोलानो खैला मैला होननायखौ मोनफैखायो मालाबाफोर फैनो हागोन बिटुयेल बसुमतारिया जोंनि खाथियाव जादों नंगौ बानायना हर लायना गोख्रैनो नङाब्ला बे नोंसिनि बेसेबांबा लाख पावारा आंनोहाय हर कारेन्टआ ओमफ्राय बेबायदि मोजां सार एम इउटुबार मोजां सार ब्रादारनिबो चेनेल दं जानांगौ जेखिया जा सापर्ट खालामलायबानो जाबाय आरोखि ना ओमफ्राय बिटुयेल खोनासंदों जोंनि खाथियाव मा होनदों जाखो थिखोना हरनांगौ नामा अके अके जाना हो ओमफ्राय फुंबिलि बसुमतारी मा खालामदों ओरैनो दङ जास्ट ओंखाम जानायनि सिगां दसे लाइभआव थादों आङो माने ओंखाम ओंख्रिफ्राथ' रेडि मोनजोब्बाय मोनसे दुखुनांथाव बाथ्रा कारेन्टआ गैला आरोना ओरैनो मोलेले लाइटसो टर्च लाइटनिजोंसो रायज्लायगासिनो दं आङो नोंसोरजों थेवबो ओरैनो जास्ट कमेन्ट फरायनानै मोनबानो जाबाय आरोना ओरैनो रायज्लायनो मोनबानो जाबाय इम्परटेन्टथ' जेबो गैया ओरैनो टाइम पास आरोना दिनैनि लाइभआव थानाया ओमफ्राय दैथुन मुसाहारि जोंनाबो आमटेका मा होनदों थांखां खारियामोन मा होनो थिंख्लां गुरियावमोन आदा आस्सा न'आ थेंक इउ ब्रादार ओमफ्राय एम मा होनदों इउटुबारा सारा आंजों लोगो दंना दंखोमालै दं लोगो थाजोबखायो आंना माने बायसान्स गैयाब्ला आंनि जेखिया जा चेनेलावनो कमेन्ट खालामब्लानो जाबाय आरोखि हाय बा हेल' ओमफ्राय आं बेखौ भिजिट खालामनानैहाय आं लोगो खालामहरफिनखायो आरोना मानो होनना बुङोब्ला जों गावजों गाव सापर्ट होलायनांगौ आरोना खुनु माबा मिसआन्डारस्टेन्डिं जानो नाङा आं जेखिया जा आंनावहाय माबा फैबाथाय आं बेखौ भिजिट खालामखायो ओमफ्राय बेखौहाय आं माने सापर्ट खालामनानै हरखायो आरोना जों गावजों गाव दावगानांगौ ओरैनो जों नायनानैल' थानानै लाब गैया आरोखि ना ओंखायनो माबा खालामना होलायनांगौ ओमफ्राय जहन बासुमतारिया मा होनदों आदा माब्रै दं बर्थमान थिगैनो दं बर्थमान इसोरनि अननायाव गोथारैनो दङ बेखौनो आं बाख्नायनांगोन आरोखि ना मा होनला नै कारेन्टआ फैफिनलायबाय दां फाग्ला आस्सा जि 9 फुटसो नुबायना नै आयै माबोरै जानांगौ जाखो थेवबो रायज्लायनायसैल' आरोना लोगोफोर ओरैनो जास्ट मोजाङा नै माबाया कारेन्टआ बिदिबाथाय रागा जोंथावथावनो
बे कमेन्टखौ कमेन्ट खालामबाय थानो हागोन आरो जिबायदि रागा जोंथावथावलै दे होबाय था दे लाइटनि क्वालिटियानो माबायदि जाखोथाय रागा जोंथावथावनो बे फिसाखौसो लाङागौमोनदां थेवबो जास्ट रायज्लायनोसै दे लोगोफोर गाज्रि दामोन दे लाइटनि क्वालिटिया मोजां जायाखिसै दे प्रबिन बसुमतारी गुड इभिनिं ब्रादार इभिनिं ब्रादार इभिनिं ओमफ्राय मा होनदों उखि बसुमतारिया कारेन्ट गैलालै बा खोमसि जाबाय मोद्लुन मोद्लानसो जागासिनो खारा नै कारेन्टआ आंना बलाखौ बाथुलजोंसो गावथुमबायलै आं कारेन्टआखौनो बलाखौनो जिखिया माबाखौ नङा दै लोगोफोर आंनि न'नि बलखौसो कारेन्टखौहाय माने जोंनानै होनदों आरो आङो बेलेगखौ नङा आंनि न'नि बलखौसो ओमफ्राय कारेन्ट गैलाबा बिदिनो जागासिनो दं आं बिटिनिनिफ्राय बा थेंक इउ ब्रादार बिटिनिनिफ्राय हरनायनि थाखाय बिटिनियाथ' बिटिनि अल बिटिनिलै बेसिबांबा नाम्बार दं बे नाम्बारखौ खिथाहरबानो जाबाय आरोखि होमबानो आं मिथिगोन आरोखि ना ओमफ्राय दैथुन मुसाहारिया मा होनदों आदानि भिडिअ खालामनायखौ जोबोर नायनो मोजां मोनोलै आदा नोंनि भिडिअखौ नायनो आदा अके गोजोननाय थाबाय ब्रादार नोंसिनिसिम माने जों गावजों गाव नायलायाब्लाथ' आरो नोंसिनि अननायावसो आंबो ओंखायनो नोंसिनिसिम माने साबायखर जासिहरनाय थाबाय आङो ब्रादारमोन ओमफ्राय मा होनदों गंगा ब्रह्म बाजैया मोजांथार बिदिनोसै इसोर दाना हरनाय जाहैबाय नालाय इसोरा अनेक रोखोम दाना हरदोंना मानसिखौ खायफा खामब्रें खुमब्रें खायफा महर गैया खायफा दाखुरा खायफा गोसोम खायफा गुफुर खायफा ओरैबायदि माबा आरोखि गोसोम बिदि थेवबो माने जिबना एखे आरोना मानसिया खायफा बायदिया साननो नाङा आरो खायफा बायदिया गावबा गावनि महरफ्राखौबो लानानै माखासेया एसे दुग्गांबो जायो खिन्थु जिबना एखे आरोखि बारा गबाथाय गैला बेनोल' आरोखि थास'लाइनि दै बिथु बसुमतारी आं थिखोना हरबायलै नायगासिनो नंखायोरा आं थिखोना हरबायलै कारेन्टआ अके उफ जागोन दे बाय एमडि इउटुबार अके सार ब्लेम होनाय लोगो नायनि अके ओमफ्राय आं कमेन्टखौ नायलांगोन दे नोंसोर हरबायबानो थाबानो जाबाय आरोखि ना आं गालाङा ओमफ्राय बि बड' ब्लग मा होनदोंनो कारेन्ट बखौबो हरलै आदा ओमफ्राय जिउ बर'नो अके नायगासिनो नोंनि रायज्लायनायखौ अके ब्रादार थेंक इउ मानो होनना बुङोब्ला कारेन्टआ मोजां नंथारालै ओरैबायदि ओमफ्राय दैथुन नोंजों सापर्ट दं आं आदा अके थेंक इउ ओमफ्राय माथो ज' होलाबायलायखो बोज्रां-बोज्रिंल' बोखायोलै खायद' होरसै दोरगैसो मानसिफ्रानो ओमफ्राय मा ओंख्रि आदा होनदों नै मा होनदोंमोनलाय एन मुसाहारि आंनि टाइटेल आंनि फोद आंनिबो मुसाहारि जोंना ओंख्रिया मैस्थाजों एम्फौ आरोना नै लहाखौ गहोबायनो माबोरै जाखो मारै रदे एकदम नायबाय थाथ' आं नै माबा खानि आरोना लोगोफोर एसे माबा ज' होनानै दं बेलाय बोरैथो जाबावनांगौ जाखो हायालै नै जाया लबाराथ' लबारना बबेथो जायो बिदि नाफादों नोंथाङालाय खियाखै नामा दब्बायसो बेयावलाय मानो दैनो नाङोरा गाबोन मोजां बानायालाय खिजाबावगोन मा जायो मा जायालै संसाराव कमेन्टखौ नायनोसैलाय ओंखामफ्रा गोदान जायो नालाय ओमफ्राय
मा खामानि गैया कारेन्टआनो थाङालै थाङा इदो थाङा थाम्फैबो अयथासार फावफैयो लाइटआव होदिनबाथाय इदिनो ओमफ्राय दे लोगोफोर कमेन्ट होबाय था ओमफ्राय दैथुन मा होननांगौ होनखो होसोदोलै मानि राव जाखो माय होस ओमफ्राय मा होनदोंनो उखि बसुमतारिया सुखु संसारलै बा नोंसोरना इसोरा गिदिर बोर होथों अके थेंक इउ ओमफ्राय जोंना नैलै मेदामाबो एसे गुजुनायानो मोजां जायाखै आरोना बेना दङ नै लाजिदो एसे नायदो नै लोगोफोर नायनो होनदोंमोन दा औ दख'ना है अरजाया नायथियानो मोजांना आजिखालि नै लोगोफोर जागोन दे नायदो दे नोमबाजैखौ लोगोफोर ओमफ्राय खावब्ला सिबला जानो हासिगौलै मानो होनब्ला हेन्देलावसो दैबाय नालाय लाइटआथ' मोजां नंखाया नै आंनिफ्राय फटसिनलै आसोला ना मा होनो कमेन्ट खालामद' लोगोफोर आयै बे दोलाबनायाथ' देसाय बे मबाइला गंसेया अन खालामदोसाय कमेन्ट नायनो जाले नै हेन्देल दैनायखाय औ बावहादां आं ओंखामलै फिसालाफ्रा थाब थुबथु ओंखाम बिनो नाङालै मिथिबाय नावा दाङा दाजा ओरै फै लाथि लुनसि दाथा ओजोंहाय दे आं कमेन्ट नायगासिनो नायनि दे ओमफ्राय हरबाय था लोगोफोर नै बेनो जोंना मेदामा नुबाय दा लोगोफोर ओमफ्राय आयु माथो एकबारे नै बेथाया बेनो नै सासे नागिरनांगौ दं जारलाखासै ओमफ्राय कमेन्टआ नै आं नायगासिनो नायनोसै दे मा होनला बेखौ हेन्देल दैबाय नालाय आङो ओमफ्राय बि बड' ब्लगआ मा होनदों मोजां आदा बरिया अके थेंक इउ मोजांलै गुफुर गावदांदांनो हैद माथो बायदि मावलुनबाय थाखोब्रा बे हेन्देलालाय हयं होहरदोलै ससा बेटारि गैलालै खेंदो जाले इयो आं ना गावहैनो सानदोंमोन गाबोन मैथाजों जानो गैया दालाय गावना जागासिनो जाया बेटारिया जोरा हनै दफाल' थाङो टर्चआनो टर्च मोजाङानो गैला गाज्रि जाबाय ओमफ्राय कमेन्ट नायलाङि दे एन मुसाहारि ब्लग मा होनदों बि बड' ब्लग आं मा होनदों आंजोंबो लोगो जादो अके माने बि बड' ब्लगआ लोगो जानो थिनदों आरोखि ना नै आदा एसे बुंना होदो आदा बाजैया मोजांखा अके मोजां इसोर दानायनि जाहैबाय दा ओंखायनो मोजां आंसो मोजां नङा गोसोम दन्दादानो नैलै बे गुजुनाया खाराखै मा जाखो गगा मोनना सावनानैसो हरबायलै मोजां बख' लाइना सर्ट जालाबायगोन खुनु थिग गैया माबायानो ओइ कमेन्टखौ नायलांगोन दे लोगोफोर दे जे हायो आं नायलांगोन खिन्थु मोजांसो नुवाखिसै रेदाव बुरायसो एदाराव इसान बारा होनो उरावनि सावथालनिला इं फेद्रे हिजुक मे होनो उरावनिला ओरै फै होनला इसान बारा होन आरोखि ना ओमफ्राय सावथालनिना इं फेद्रे हिजुक मे दालाय नङा ए नै दाखालि देवबारमोनना आं सावथालि बस्थियाव थांनानै एसे सावथालिनि मेथाइ खननायदोंमोन आङो गैया ओमफ्राय नायनोसै कमेन्टखौ दे लोगोफोर MDM इउटुबारा नै मोजांथार सार अके थेंक इउ बेनिफ्राय मा होनदों नै उकि बसुमतारिया 9 नं बिटिनिनि बा जोंनि गिर्जा गोदान फोथारब्ला फैथारलै आदा ए 9 नंनिसो दानसोरांमोन गामिनि ना आंलाय बिहावफ्रा बनजोबखाना गासैनोबो बेलाय आफा दाब्लामोनालाय सुलेखा बिफामोना गासैनो आंनि बिहावजोबखाना थांगोन दे थांगोन दहनबा थांहांहां जाबायमोन जों सुलेखा मोनावहाय बिबोनांमोनाव आलासि जाहैनो ओमफ्राय थांनाय जायाखिसै आरोना माखासे मानसिफ्रा जोंनाव फैना होनानैहाय मानसि फैनायखाय थांनाय जायाखिसै आरोना ओमफ्राय
ओमफ्राय मोजां नुवालाबो ओरैनो रायज्लायबायल' दे लोगोफोर जास्टनो दे गाज्रि मोनलाबो दुखु मोननो नाङा दै ओमफ्राय आंखौ नायनो बालाबो ओरै नोमबाजैमोनखौ नायनो हागोन आरो ना औ ओमफ्राय आंखौ दे लाबिता मा होनो लाबिता रामसियारि मा होननांगौ होनहरखो राजा मोना खैजोन आदा नोंसिनिया अके सोंहरनायनि थाखाय मोजां बाथ्रा मोजां कुइसन आंना देरसिना सासेया फिसाला ओमफ्राय दुइसिना हिनजावसा आरोना सानै दङ फिसाला देरसिना क्लास 6आव फरायगासिनो दङ सेन्ट पिटर इंलिस स्कुलाव ओमफ्राय फिसाजोआ क्लास 3आव फरायगासिनो आरो ओइ आदा फाग्लिफोर दावराव बिसोरो दा सिरिथा सिरिथा माथो मानिया ओमफ्राय माथो मैथास्रि बसुमतारियाहाय आदा मोजां दे दलदा लाइभआव थानायफ्रावहाय डिस्टार्ब खालामना होबाय थायो बिदिनोखा फिसा फिसौ थाब्ला थारमाने फिसा फिसौ थायोब्लासो न'खरा सोरांखायो ओंखायनो हाबा जायोब्ला थाब थाब खांदो दा फिसाफ्राखौ थाब थाब फिसा खांनानै आराम बिन्दास थानांगौ आरो ओमफ्राय हाउस वाइफ मा होननांगौ जाखो जिलिना नार्जारिनो प्लिज ब्रादार आंनिखौबो बुंना होदो हो अके हाउस वाइफ जिलिना नार्जारि नोंना मा नामाव चेनेला जेखिजाया जाहोनोहाय खेबसे कमेन्टजों हरफिनाव ओमफ्राय आङो बुंना हरनोसै ओमफ्राय नायलांनि एमआर बड'लेण्ड माब्रै दं आदा मोजां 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 फंबाय इसोरनि अननायाव मोजाङैनो दङ आरोना ओमफ्राय बेजों लोगोसे नोंहालाय माब्रै दं ब्रादार जेनेबा एमआर बड'लेण्ड ओमफ्राय एमडिएम इउटुबार मा होननांगौ जाखो राइन्स ब्लु होनाय लोगो नायनि आसा आं बिदि होलाबाय थजानाय नंलेलै फंबाय फारसे हेन्देल दैबाय फारसे माबा दैबाय नै आं कमेन्ट दैबाय गाज्रि मोनलाबो दुखु दा मोनथोंसै नेक्स्टफ्रावहाय फैला माबा खालामनायसै आरोना थाम्फैयाबो ओरैबादि डिस्टार्बना होयो हाखाले आं थाम्फैबो फैयो महाय सौनानै मोनो नों थाम्फैखौ बमब्रमाबो फैनांगौलै ओमफ्राय दानिया मा होनदों मनज ब्लग नाइस जरा आदा आइ एम फ्रम गहपुर थेंक इउ ब्रादार गहपुरनिफ्राय हरनायनि थाखाय गहपुर धेमाजि सिलाफोथार सिमोनसापुरि ओरैहाय बिश्वनाथ सारियालि मालाबा थांगोन र' जुननाय आं आवगोल थांखांबाय दै हारमुथि बान्दरदोहा ओरै गिदिंलाबायबाय आङो फ्रायनहिन आंनि चेनेलनि नामा बेनो बे सिस्टार नांगौ सिस्टारना माने चेनेल दङ अननानै जोङो माने बर'जों बर' नाफामजों नाफाम सापर्ट खालामलायना होलानो जाबाय आरोखि ना भिजिट खालामहै अननानैहाय ओमफ्राय दिहुनसार ब्लग गाबोन बाजाराव फैगोन ना फैया आमाय है थांखायो फंबाय औ आमायसो माथो जाना होलायखोरा थांगोन रायजोनि मिथिङावखि थाङा जायो खना नांनोबो गाबोन मंगलबार खैला मैला बाजार रायजोनि मिथिङाव मालाबा थाङा मानसि थायो खना नाङो ओमफ्राय दे कमेन्ट खालामबाय थादो लोगोफोर औ हागौ होनजासे कमेन्ट खालाम नै खाथियाव दंखायो जोंना एस मिडियामाबो नै एसे मोजां नायनानै लानो हागोन रायज्लायदोब्रा नोंबो हेल' हेल' होननानैहाय इउटुब चेनेल होननानै ओमफ्राय चेनेल दं दे जोंना लाजिसे माबासो आरोना चेनेला माने मट' ब्लगिं मा ब्लगिं लाबोआखै इयो ब्लग भिडिअबो लाबोआखै थारमाने माबा माबि कनफारेन्स जानाय मानायावहाय गोबांथार मोसानाय मानायफोरखौहाय लाबोनानैहाय बिदि चेनेलाव माने आपल'ड खालामो आरो जेब्ला 1K जागोन मनिटाइजेसन खालामगोन चेनेलखौ अब्ला नोंथांमोनजों बेबो माने भिडिअ फैगोन आरोना औ दा माने फैथ'नाय जानाय नङा ओमफ्राय कमेन्ट खालामबाय थादो केमेराफ्राव खि लाजिबाबायो ओमफ्राय हाउस मा होनो एमआर आं कमेन्टखौ नायफिननायसै दे लोगोफोर जिरमिया राभा हाय आदा नोंनि लाइभआव गोदान नामा अके लाइभआ माने आं बारा होबाय थाया गोबावजों आं खेबफा होयो आरोना आं होबायबो थानो बायो ओमफ्राय ब्रादारा अबेनिफ्राय जाखो
मा होनदों राभा ना मा ब्रादारा फेलें मानि सुङाइ ज' खानसाखिनि सुङाइ ज' होनलायनो आंहा नाकसाखि जाना होनलायलायनायनि आरोखि ना नोंसिनिबो गाना मोजां मोजां दंलै ओमफ्राय बेजों लोगोसे र'लै कमेन्टआ बारलायलांबाय ओमफ्राय मा होनदों दिहुनसार ब्लग खना नांगोनलै आमाय नों फैयाब्ला ओंखारगौ जिरमिया आदा हाय जिरमिया राभा हाय आदा नोंनि भिडिअखौ जिरमिया राभा जानांगौ ओमफ्राय अरखि बसुमतारी बिनानावनाव थांथ'वाखै नामा भाइ लाइमुथि आच्छा दाख्लै थांदोंमोनलै ओमफ्राय मा दाख्लै थांदोंमोन ओमफ्राय फैबाय आङो आयना दखाननो खानजं दखाननो गासैबो गिदिंलाबायनानै फैदोंलै आं ओमफ्राय मोनसेया मा हाथाय होनदोंमोनलाय बे नायथि दखाननो ओमफ्राय मोनसेया जिया दखान होनो ना मा होनो ओरैबायदि बाजार दङ दे लाइमुथिनिफ्राय ओरै साहा दावखोयोब्ला ओरैबायदि बाजार मोनहैखागोन आयना दखान खानजं दखान नायथि दखाननो रुमाल दखाननो ब्लाउस दखाननो मोनजोबोलै ओमफ्राय बेजों लोगोसे मैथास्रि बसुमतारिया मा होनफिनदों बारबायसो नामारा ओइ आदा बाजैखौ मोजां देखायलाय आच्छा नै दे नायदो नै एसे लाजिदबमोनलै बे केमेराखौहाय खारन नै नायदो बिदिनोसै लोगोफोर ओमफ्राय हाउस वाइफ जिलिना थेंक इउ औ थेंक इउसै ओमफ्राय मैथास्रि बसुमतारी आंनिखौबो बुंना होदो आदा मा होनो बेनोखा नामा आदा मैथास्रि बसुमतारी ने चेनेल दङनो भिजिट खालामहैनो हागोन मैथास्रि बसुमतारी ओमफ्राय बेयो मा भिडिअ लाबोयो बिनानावा नोंथांमोना भिजिट खालामनानै नायहैनो हागोन आरोखि ना मैथास्रि बसुमतारीनिखौहाय आरोखि आंबो लोगो दंखायो होनदां थेवबो लोगो गैयाब्ला मैथास्रि बसुमतारीया आंनावहाय हाय बा हेल' खालामनानै दंबानो जाबाय कमेन्टआव आं दा भिजिट खालामगोन ओमफ्राय जिरमिया राभा मा होनदों उदालगुरिनि अके थेंक इउ ब्रादार उदालगुरिनिफ्राय हरनायनि थाखाय ओमफ्राय केमेराया मावगासिनो दङ दे आं दैदोंसो नालाय हेन्देलावसो लाइटनि कुवालिटिया मोजां नङा हेल'जिन लाइटआ गैया ओरैबायदि जारला जानानै दं आंहा ओमफ्राय बेजों लोगोसे बि बड' ब्लगनो आदा माथो नोंना बडिया गिदिरथार जिम लायो नामा हैद जिमखौ लाया आं फंबाय मार्सेल आर्टसो लादोंमोन आं सिगांहाय मोननै लाखादोंमोन मोनसे वैशां लादोंमोन वैशाङावबो साक्सेस गैया ओमफ्राय सावलेन लादों आङो सिगांहाय बेयावबो साक्सेस गैया आरोना इन्सट्राक्टर रानखाना होनानैहाय 3 इयार्सल' गेलेनो मोनदों आरोखि ना ओमफ्राय गोजान गोजानाव स्पाइरिं थांनोहाय एसे ओरैबायदि आफसुस थाबाय आरो लाइफआवहाय माने साक्सेस खालामनो नाजागौमोन मानो होनोब्ला दुखुनांथावनि बाथ्रा रानिं गेलेबाय थानायावनो इन्सट्राक्टरानो खाना होनानै मास्टारानो खाना होनानै जगैनो सेस हिनजाव लाना खाना होदों मा बुंबावनाय दे ओमफ्राय हामदोंसोमोन आं मार्सेल आर्ट्सआव थानाय समाव ओमफ्राय दानिया बिपुल बसुमतारी बाजैया बेनो नामा आदा औलै फंबाय औ बेनो नोंबाजैयानो बेनो ओमफ्राय माबायदि नुखो कमेन्ट खालामदो औ नोंबो कमेन्ट खालामना होदो ओमफ्राय बे मा होनदों अनुन मुसाहारिया मा होनदों गाबोनथ' खैला मैला बाजार जायो आदा ब्रादार औ फैनोब्ला फैबानो जाबाय आंखौ लोगो लाफैनो हागोन ओरैबायदि मा होननांगौ लाखो साहा लोंलायनायसै ओमफ्राय बेजों लोगोसे प्रदिप मा होनदों फातगिरि मा ओंख्रि जाखो आदा जोंना ओंख्रिया माबा मैस्थाजों एम्फौ आरोना नै लोगोफोर मबाइल गंसेयावसो कमेन्टखौ नायगासिनो दङ आङो नै ओरैबायदि जानो ओरैबायदि आरोना ओमफ्राय अरखि बसुमतारी आंबो मा होनो इनायाव दंहैयो बा अके थेंक इउ ओमफ्राय कमेन्ट खालामबाय थानो हागोन ने जायखि फैया मानो ओमफ्राय लाइकबो होनो गोसोबा लाइक होबानो जाबाय आरोना बारा गोबाव थानाय जानाय नङा लोगोफोर ओरैनो जास्ट ओमफ्राय ओरैहाय माबायाबो नेटनि प्रब्लेम जाबाय थादों एसे ओमफ्राय मा होनदों नायबावनायसै आङो
मा होनदों बुद्धेस्वर ब्रह्म बेनो नामा बाजैया औ औ ब्रादार बेनो नोमबाजैया बुद्धेस्वर ओमफ्राय मैथास्रि बसुमतारी मा होनो दे आदा आं दा कमेन्ट हरना दोनगोन अके अके जेखिया जा मोनसे भिडिअ कमेन्ट खालामबानो जाबाय आरोखि ना ओमफ्राय बेजों लोगोसे बि बड' ब्लग थिपकाय क'क्राझारनि आदा अके थिपकाय क'क्राझार थेंक इउ थेंक इउ थेंक इउ ब्रादार दहाय थिपकाय क'क्राझार जोंनिफ्राय माबा कल खालामहरदोंमोन आंनावहाय सासे मानसि आरोना थिपकायथ' नङा दिरबिल होनदों दिरबिल ओमफ्राय दैथुन बसुमतारी आदा मा ओंख्रि जाखो माने बेबो कुइसनाथ' आं सिगांनो खोन्थाखाबायमोन नों गोदान जानांगौ जोंना ओंख्रिया माबालै फंबाय मैथाजों एम्फौ मैस्थाजों एम्फौ आरोना ओमफ्राय दैथुन बसुमतारी आदा मा ओंख्रि जाखो बेनो जोंना ओंख्रिया मैस्थाजों एम्फौ आरोना ओमफ्राय बेजों लोगोसे बिपुल बसुमतारी मा ओंख्रि जाया आदा आरो बाजै खिथाहरदो नों खिथाहरदोलाय मैस्थाजों एम्फौ ओमफ्राय केमेराया मावबाय थादों जानांगौलै लोगोफोर आइदै हान्थुआबो आंहा रुंसिलायबावोसो थाम्फै अरगोन थाम्फै बिदि गोदाव सोराव उन्दुलाबायबाय थाजायो नामा बेवहाय ओमफ्राय जिरमिया राभा गोदान गोदान लोगोफोर नुदों आदानि लाइभआव सोरबा लोगो जानोबा जादो आरो कमेन्ट हरना दोनहर अके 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 गोदान गोदानाथ' फैबाय थाखागोन एक्सुवेलि ओरैहाय माखासे लोगोआबो बारायदेरलांबाय थागोन आरोना ओमफ्राय जिखिनि हायो कमेन्ट खालामबाय थादो दे लोगोफोर ओमफ्राय स्ल'भान आदालै दिनै मावहरबाय बिना मा हरनांगौ हरदों नै आन्दारखेनसो हरबाय गानजाया मोनजायानो थेंक इउ बिदि हरनायनि थाखायबो गांसे हरदों गांसे गांनै गांथाम गांब्रै गांबा आंनि गांथाम ओमफ्राय बाखि दस्रानि गांनै आरो दैथुन बसुमतारी गोथाव आदा गोथावथ' जाखागोन मैथाजों एम्फौआलाय दाख्लै थास' बिबार जाखांबाय ओरैबायदि आइया र' दे दसेल' थानानै जानोसै ओंखामखौ दे ओमफ्राय दैथुन मा होनो उनुन मोसाहारि कंग्रेचुलेसन ब्रादार 30K अके अके नोंसोरनि अननायावनोलै ब्रादारमोन नोंसिनि अननायावनो मा बियो जिरिमियाया बालास्रि सोर बालास्रि ए दा बे नंगौ नामा दे ओमफ्राय लोगोफोर कमेन्ट खालामनो हागोन आरो ना जिखिनि दङ कमेन्ट खालामनो हागोन नै आंनाबो मैबासो थांलाय लांबायलै दे बिसिनिफ्राय हरफिनो दे बानायदो बिमा कमेन्टखौ माबार बानायदो सोबायाब्रा बिदि बुंनो नाङालै मानसिखौ दे नायफिनोसै श्रीबरनाथ बिजय ने अके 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 ओइ ब्रादारमोन आं दसेल' थानाय जासिगोन दे मथा मथि 5 मिनिट बा 1 मिनिटसोल' थानाय जासिगोन आरोना ओरैबायदि आखाइ रुइबाय आङो मा बेटारि मोननो आं गोदाव सोराव हाय बेवाय औ मोजां बेवाय बर्थमान बिजिखा बेवाय जोंनालाय मयथो दं आसोलालाय खबर सबर माथो सिरि थारिदलाय भिडिअफ्राखौनो बारा होआखै नामा ना खामानियानो बेस्थ'थार नामा ओमफ्राय कमेन्ट खालामबाय थानो हागोन मानो होनना बुङोब्ला आंबो गोबावजोंसो फैखायो नालाय दहाय गाबोनबो फैनो हागौ आं जायफोरा लाइभआवहाय जयेन जानो गोसो आं 8टानिफ्राय लाइभआव होनाय जागोन ओरैनो दसे आरोना गाबोनबो फैगोन आं दसे फैनायाथ' जेनेबा ओमफ्राय नेटआ बिराद गाज्रि जिअ'आ
थाबथालायबाय नै फाग्लासोलै ओमफ्राय एमआर बड'लेण्ड मा होनो फिनान्त नार्जारि हाथिमारा बाजैनि नामा मा मोनलाय आदा खोन्थालाय स्राय खनसे आस्सा खोन्थाखानांगोन ना रनजिता मुसाहारि आरोना रनजिता मुसाहारि नोमबाजैनि नामा ओमफ्राय बासन्ता बर' होनदों नै हाय आदा मा खबर फ्रम चेन्नाइ अके ब्रादार चेन्नाइनिफ्राय हरनायनि थाखाय दं ओरैनो ब्रादार मोजाङैनो ओमफ्राय नोंसोरलाय माब्रै दं ब्रादार खबर सबर गोजोननाय थाबाय चेन्नाइनिफ्राय हरनायनि थाखायबो ओमफ्राय बिपुल बसुमतारिया आदा बाजैखौ खेबसे मिनिनो थिनलाय मिनिसाय मिनिथ'वाखैलै एसे माबा मोनसे बायना होग्रोनांगोन होनब्लासो मिनिनाय इयो नै गावल' मिनिखोमायो नै मिनिबायलै एसे ओमफ्राय रेजिका मा खालामदों गयारि दं ओरैनो बेवाय जास्ट ओंखाम जानायनि सिगां ओरैनो जास्ट टाइम पास लाइफआव दं आरो ना नोंसिनालाय मा ओंख्रि जाखो बेवाय बेदरल' जायो होनदां मालाय गावस्रा ओमफ्राय सिलेबार नार्जारि आदाया एक्टरल' नंखायोसै माथो 500K जानांगौ मा होनना एक्टर नुवालै फंबाय बोरायराय बे बोरायनानैलाय बयथो एक्टर नुबावनाय थेवबो इसोरनि अननायावहाय दं आरो नै जोंना मेदामाबो ओमफ्राय बिपुल बसुमतारी मालाबा लोगो मोनबा मेथाइ जाहोगोन आदा आं आदा आरो बाजै अननानै खेबसे मिनिना हो मिनिना मिनिनायलै मिनिनाय होननानै बुंनाया बोरैमोनलाय मेथाइआखौसो खेबनाङालै खेबबा सायो बिमा माथो बिदि रानबाय सानायाखौ नङा दावराव नङा सायो दा मोदोमखाय होननानैसो ओमफ्राय मा होनना बुङो बासन्त बर' जोंबो मोजाङैनो दं आदा अके थेंक इउ मोजाङै थानायनि थाखाय बासन्त ब्रह्म बर' ब्रादार बिपुल बसुमतारी मालाबा लोगो मोनगोन मेथाइ जाहोगोन आदा आलुसो आस्सा जोंना बेवहाय रेजिकामोननि ओंख्रिया आलुसोनोलै ओमफ्राय जोंनालाय आसोला माथो खालामबाय थादों बेलाय दासान्दिलाय ओरै फै दे ओमफ्राय लोगोफोर दसेल' थानानैहाय ओंखाम जानोसै दे गन्द्रा बिगुर थुमनायसै मानो होननानै बुङोब्ला ओंखामाबो उदैयाबो अरबाय गाबोन लोगो मोनफिनगोन 8टायावहाय आङो लाइभआव थागोन गुरब्लानो गाबोनथ' जों दिनैथ' 9टा जाबाय ने ओमफ्राय लोगोफोर ओंखाम जानोसै होनदां दे फैथ'खायाखिसै फैनायाथ' बिदिनोसै लाइभनि नालाय फैयो थाङो 23 जन दं ओमफ्राय जायफोरा लाइभआव दं थेंक इउसै दे आं ओंखाम जानायसै रेयांना फिसाजोआबो ओंखाम बिबाय थाब फेदेरनांगौ थाब बिजामादै नागिरनांगौ थाब फेदेरनांगौ थाब बिहामजो लायनांगौ आंना फिसालाबो ओंखाम बिबाय बिदिनो जायो फिसा फिसौ खांबाय थादे लोगोफोर ओमफ्राय थाब मेरिस जायोब्ला फिसाखौहाय थाब लाखा थाब खांखा ओमफ्राय एसे फेदेरनानै इन्जय थाबाय था आरोखि ना अरजाया आंथ' गाज्रि होनाखैना ना मा बुङो लोगोफोर अब्ला लोगोफोर दिनैनि लाइभखौ आं बेयावनो दोनथ'नाय जाबाय 23 जन बायदि दंबावोमोन 15 जन दंमोन थेंक इउसै नोंसोर आंजों जोबजासे लाइभआव थानायनि थाखाय गाबोन लोगो मोनफिनगोन दे र' बे लास्ट हरनायखौ बासन्त बर' हरबावदों नै बाथालिना काका आदसा ओमफ्राय गेरेमसा बर' दाउखा
भिडिअखौ सोर लानो नागिरखो आदा सोर लायनोथाय मथा मथि खै थारिखआवहाय अपेनिं खालामगोन होनदोंमोनथाय 1 थारिख होनदोंदां मा जेखिया जा आमथेखायाव अपेनिं खालामगोन आरोखि ना जेखिया जा आंनि लाइफनि थ्रुयैनो मिथिगोन आं अपेनिं खालामनायनि सिगां लाइभआव खेबसे थागोन मानो होनना बुङोब्ला बिसोरो आंखौ लिंहरदों नालाय ओंखायनो आं खेबसे लाइभआव थागोन आरोखि ना ओमफ्राय गेरेमसाथ' हरखांखाबाय ओमफ्राय लोगोफोर नेटआबो थाबथाबाय थादों आंना खुनु थिग गैया थालांबायला गाज्रि दामोन दे बासिन्थ'फोराव गुड नाइट आदा अके थेंक इउसै गुड नाइटसै दे आंबो ओंखाम जानायसै बाय थसै दे बाय थसै गाबोन 8थायाव लोगो मोनफिनगोन सोरबा दिनैसो दासो गोदान फैदोंमोनबो जानांगौ गाज्रि दामोनसै बिशु खुरमायाव नों नुगोन आदा औ थेंक इउ गेरेमसा बर' बाय थसै दे लोगोफोर दे गाबोन 8था टाइमावहाय आं लाइभआव फैफिनगोन बे मेदामखौबो लाफागोन आङो दे थेंक इउसै गुड नाइट अल